So hello guys, ang tini, reply babu. Yeah. Bini channel lo, pibe. So subscribe to his channel, like, share. Thank you. She is my best friend. गोदोनिफ्रायनो बेस्ट फ्रेन्ड मा मोनलाय हनै लोगोफोरनिफ्रायनो ओमफ्राय खिन्थु दिनै बिराद मुड गाज्रि बार सिबना होनांदों बाल मा सिबाबा माथो आंखौ सिबाबा सोरखौ सिबगोन नों उफाय गैया सिबनाबो होखानांगौ जायो एक्ट्रेस जाबायथ' लाइक डेट माने ट्रु फ्रेन्ड जाबायना बेनिखायनो लाजिबायलां नै बेनो उरलि बे उरलिनो लोगो मिथिं मानो रायबाव ओइ खेंआव थांगोन गारिफोर गुबुरनायनि दावरावबा गावनो आरजिनि मिउजिक जालागासिनो Sebelah buat Fabiau. Ready, roll. 1, 2, 3, 4. Nice one. Biar जानायबा साबसिन नुगौमोन खोमालै ना आदिबासि मोनै Relakan. लायना एसे Rantelah. गोसो ओइमोन नों गोसो दंखायो दा थाफैनो Ngobrol. थाफैनो बारसो लायो जों बिदिखौ फैदो ला खायसे जागोन र' मोनाखै दारि ओंखारबाय गोलोमदै दा हामालै ए जेन्डार हिमालय हाजो मोखां गुवार प्रशान्त लैथो हानाय गोलाव आमाजन दैमा गलिलां दैलां Ekonomi still kamera lah, mas rasa usaha langsung musuh nengah. एसे बोथारना होनो नो Ada, angel. Tapi berat kalau peke. Dia. Roy, salahkan. Anak udah mana udah? And action, now udah. Woi, susu ya, mantap. नै बे एस्रा सावथालाबो हाबावला आंहा गोसोम जाबाय अन्थाव बाथावनो बे आब' खलफनाखौ बुना हो बे आब' खलफनासो गोसोम खालामना होदों रजनीकान्त स्टाइल रा Yana rascal. Eriksa akhir. Yana rascal. Ini jalan apa boleh? Boleh. Iya, ini nanya po. Ini nanya. Oh, iya, biasa. Galing na kom tersa komen.
थांलायामोन Ikutan saya juga bang. ingin jong मेल्ला बिसना सारदों Salah mahal. Salah mahal. Dia pun dengar lu sana. Oh yo, untuk apa nih kau bisa nanti? 집에 가라 집에 가지 siar mah Dia mau ya? Dia ada biar perlu dulu. Sa kayo sa tong. ready 1 2 3 go Ready, kau juga boleh. दा शुटिं खालामै दा मेंबाय मोनाबायबो ओमफ्राय जोङो दा न'आव थांफिनगासिनो एबा रुमाव थांफिनगासिनो जिखियानो जाया मानो भिडिअसखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदों जानांगौ आङो आसा खालामदों आंखौ माने नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था नोंथांमोननि अननायजों आंबो गिदिर सासे दावगालांनो हानाय जानाय बायदि थेंक इउ स' माच